उदालगुरि जिल्लानि ब्रह्म धोरोम आफादा रुफाथि मायथाइ फोरबो फालिनाया मेहेरगोनाङै जोबनानै थांबाय। थांनाय 26, 27 आरो 28 दिसेम्बरनि सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम आफादजों लोगोसे उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम फोसाव आफादनि रुफाथि मायथाइ फोरबो फालिथाय आरो उदालगुरि जिल्ला आइजो आरो लाइमोन आफादनि 23थि बोसोरसालिया जथुम्माया जोबनानै थांबाय। जथायै उदालगुरि दखरा धोरोम आफादनि 46थि बोसोरसालिया जथुम्मा लोगोसे उदालगुरि दखरा ब्रह्म धोरोम फोसाव आफाद आरो आइजो आरो लाइमोन आफादनि हाबाफारिया मोजाङै मोजां उदालगुरि दखरा ब्रह्म धोरोम यगालय गाजियामाटियाव जाफुंलाङो। मख'जाथावदि बे हाबाफारिनि थान्दै मेलनि गेजेरजों रोजा रोजा ब्रह्म धोरोम सिबियारिफोरनि बाहागो लानायाव ब्रह्म धोरोमखौ फोसाबनो फोगोमनो आरो बर' माहारिनि लामा दानस्रांना होगिरि गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि होलांनाय बिहोमा आरो बोसोनखौ गोजोर लाखिनो सावरायनाय जायो आरो धोरोमखौ सिबिनायनि गेजेरजों बुहुमाव गोजोरै फोथांना लाखिनो इयुन जोलैनो धोरोमनि बोसोन होलांनो आरो धोरोमनि सानथौ सानस्रिजों गोजोन संसार जालांनायनि थासारिखौ खालामनो सावरायो। गेवलां मेलखौ बेखेवनानै होयो बिटिसिनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा रिहन दैमारि बिथाङा। गाहाय आलासि महरै बाहागो लायो दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि लेङाइ आफादगिरि पतेन्द्र बसुमतारी बिथाङा लोगोसे ब्रह्म धोरोम आफादनि गोबां दैदेनगिरि बिथांमोना बे हाबाफारियाव बाहागो लायो। उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि 25थि बोसोरसालिया जथुम्मा आरो लोगोसेयैनो रुफाथि मायथाइ फोरबो फालिथाय आरो लोगोसेयैनो उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम आइजो आरो लाइमोन आफादनि 23थि बोसोरसालिया जथुम्मा बे हाबाफारिया सानथामनि हाबाफारिजों खुंफुंजानानै दिनै जोबथा हाबाफारि। बे हाबाफारियाव दिनैनि जिनोखि हाबाफारि बे हाबाफारिया फुंनिफ्रायनो जागायनाय जादों। फुंखिनि 7टा बाजियाव जों मोनसे हारिमु हानजा सुरनाय हाबाफारिखौ जों लादों। बिनि उनावहाय जोंहा मोनसे अखण्ड जयग बे अखण्ड जयगआव बयबो भक्त आइमोना आफामोना बहाय दर्शन खालामदों। बेनि उनावहाय दिनैनि हाबाफारियाव 3थि हाबाफारियाव जोंनि मैयानि आद्रा थानाय जिथुनाखि सान्थौ बिजिरनाय बे मैयानि आद्रा थानाय सान्थौ बिजिरनायखौ दिनै 10 बाजिनिफ्राय जों लाफिननाय जादों आरो बेनि गेजेरावनो जों जोंनि जिल्लानि सिङाव जायफोर रोंगौथिजों बान्था मोननाय भक्त आइमोन आफामोन बिसोरखौ जोङो बरायनाय हाबाफारि लादों आरो बेनि उनावहाय जोङो दानि सोलिबाय थानाय जिथुनाखि गेवलां मेल बे गेवलां मेला जानानै फैदों आरो बे गेवलां मेलखौनो जोंनि बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां रिहन दैमारि सारा खोब मेहेरगोनां बिबुंथिजों बेखेवनानै होलांबाय। बेनि थाखाय जोंनि उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय आरो बेजों लोगोसेनो जोंहा जिथुनाखि गेवलां मेल बे गेवलां मेला जागासिनो दङ। जोंनिनो गाहाय बुंथिगिरि मानगोनां पतेन्द्र बसुमतारी आफा लेङाइ आफादगिरि दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि बे बाबाया दा बिबुंथिखौ लाखिगासिनो दङ आरो बिदिनो जोंनि जिथुनाखि बे रुफाथि मायथाइ फोरबोआव जिल्लानि गोबां भक्त आइमोना आफामोना बेवहाय बाहागो लाफैदों। दाख्लैनिफ्रायनो बेवहाय मोनफ्रोमबो दालाय आफादनि बेवहाय डेलिगेट मिटिङा जादों आरो मैया जोबथानायाव जोंहा जोबथा जथाय थान्दै मेलाव जदों। बे थान्दै मेलाव फ्राय जोंनि 500, 600, 700सो थान्दै मेला बेवहाय बाहागो लादों आरो बिदिनो थान्दै मेलाव जोंहा जोंनि जिथुनाखि थांखि बिथांखि बेफोरखौ जोङो सावरायनानै थांखि लानाय जादों आरो बिदिनो दिनै गेवलां मेलावबो जोंनि थान्दै आरो भक्त आइमोनहा लैहोर लैहोर बाहागो लानायखौ जों नुनो मोन्दों। जोंहा नैबे थान्दै मेलावहाय थांखिया बेनो जे जोंनि गुरु जिथुनाखि गुरुदेव कालीचरण ब्रह्म आफानि बे आफाखौ जोङो बोरै जेनेबा बे मुलुगनि दरबाराव जों गोसार होनो हायो बेखौ जोङो सावरायनाय जादों। जिथुनाखि गुरुदेव कालीचरण ब्रह्म आफाया खालि ब्रह्म धोरोमनिल' नङामोन, बियो बर' समाजखौनो सानसे समाव फोसाबबोदोंमोन, फोसाबगिरि होननानै। दा बेखौ जोङो
बुहुमाव बोरै गोसार होनो हानो बिनि मुंखौ दा बिनिखायनो गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि जिथुनाखि जोनोम सानखौ जों फालिनाय आरो बिनि थैनाय सानखौ जों फालिनाय बेफोरनि सोमोन्दै सावरायनाय लायो आरो थिग बिदिनो जोंहा गुरुदेव कालिचरण ब्रह्म आफाया बे नेसनेल बान्था मोनहैबाय दा बे नेसनेल बान्थाखौ सोर मोनो सोर मोननांगौ बेफोरबायदिनि सावरायनाय जादों आरो बयनिबो आंगो सिबिजाग्रा बेवहाय गेदेमा आइमोन आफामोन बाहागो लागिरि साफ्रोमनिसिमबो गोदान बोसोर फैबाय थानाय 2022 मायथाइनि दिनै जों जेरैबायदि रुफाथि मायथाइ फोरबो खुंदों उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम आफादा बेवहाय जों जेसेबां हागौ बेखिनिखौ देग्लायथ' खालामबाय आरो बे खुंनायजों जोंनि माखासे दुरबलता थानाय बे दुरबलता थानायखौ जोंहा फोसाबनायनि सुबिदा मोनदों बेनिखायनो देग्लाय जेरैबायदि जोङो रुफाथि मायथाइखौ खुंदों बे खुंनायाव जोंहा मा खमि जालांखो माया थालांखो बेखौ जों इयुनाव जाहाथे फोसाबनानै आरो बिनिख्रुइ साबसिन जोङो जेनाखि रुफाथि मायथाइ जोब्बाय बिनि उनाव गल्डेन जुबलिया फैगोन बे समावहाय जोङो जोंनि जिथुनाखि मावनांगौ हाबा बे मावनांगौ हाबाखौ जों आरो बेनिफ्राय साबसिन मावनानै जों दिन्थिफुंगोन आरो